लामाया बिराद गाज्रि गारि गैजायै मानसिफोर सा सानजा खोला सोनाब आन्दायला फैजोब्बाय दखानावहाय मेथाइ लांफैदोंमोन नै जोंहा Hey everyone, welcome back to our बर' channel. आं दा दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। बे जायगायानो जाहैबाय गसाइगाव शिंमारि होननाय। मानो थांनो नागिरदों होननानै बुङोबा जोंहा आमाइनि हाबा दं। ओमफ्राय दा आङो आमाइनि हाबायाव थांगासिनो लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों फैफाबाय थाबानो जाबाय। भिडिअआव दिनैसो गोदानबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार, साबस्क्राइब लोगोफोर। ओंखाम जाब्लोस्लाबनो हास्लाबासै लोगोफोर, बिनिखायनो जोङो मेथाइ बायनानै जाबाय। मलेन बस्ति होननाय मोनसे जायगा दङ जोंनि खाथियावहाय, गुरफिला खाथियाव। जोङो ज' रानलायनानै जाबाय आरो जोंना सासे बायोबा ज' रानलायनानै जाखायो। ओमफ्राय दा जोङो फैयै फैनानै गुरफिला मोनफैबाय लोगोफोर, नायलांबाय थादो भिडिअखौ। दा जोङो गसाइगाव बारबोबाय। गसाइगाव बारबोनानै नै जायगाया माबायदि गिफ्ट लानानैबो फैबाय जोङो। ओमफ्राय बिनिफ्राय नै हाग्रा जोब लामायानो लोगोफोर गिथाव बाथाव। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। सैथ'फुर होनो नामा बेखौनो? साल बागानजों सोर सोर फैखांखो लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। गसाइगाव शिंमारियावहाय सोर सोर फैखांखो खोन्थाहर। आंथ' उन्दैयावसो थांदोंमोन, ओमफ्राय दिनैहाय थांफिनसै आरोना बेसेबा गोबावनि उनावहाय। आङो गोसोआवनो गैला आरोना लामाखौबो, ओमफ्राय न'फोरखौबो, ओमफ्राय जोंनि आमाइमोन मादैमोन बिसोरखौबो बावजोबावबायसो आङो, उन्दैयावसो थांदोंमोन नालाय। नायलांबाय थादो लोगोफोर। लामायाथ' नै नोंसोर नुदों जानांगौ माबायदि जोबोद गाज्रिखा आरोना लामाया। दासो गोदान बानायगासिनो। गामि सिं सिं आरोना, जा गामि गेजेरावनोखा। आमाइमोनहा बुंदोंमोन कि दुगैनाङा, दुगैनानै लाब गैया, बिसिनि गामियाव थांनांगौबा गस्ला लंपेन्ट बिदिनो गोदान गानलांनाङा होनदोंमोन आरो। मानो होनबा हाबायाव थांनाय आंहाबो एसे गोदानखौ गानबाय। दा हाद्रि मोनजाहोजोब्बाय जोंखौ गारि गंसे थांनानै। सेस हाद्रिजोबसै आरोना। आंथ' खर' लोबनानै फैनांगौमोन बेरेफुंजानि। दा सेस आंनि खर' लोबनायाबो बेखाराव थांबाय आरो दख'ना गोदान गाननायाबो हाद्रि बाफबजोब्बाय। गारि गैजायै मानसिफोर एफा गोजाननिफ्राय फैबाय सेंग्राफ्रानो मोनसिगोनसो जावजासिगोन दा नङा। गय बागान, साल बागान, औवा बागानल' जायगायानो। ओरैबायदि बिफां लाइफां गामि गेजेर गेजेरसो आरोना लामाया। ओमफ्राय बिराद गाज्रि, दासो बानायगासिनो। बेयाव नै गय बागान, औवा बागानल', गासिबो औवा बागानानो बांसिन आरोना। ओमफ्राय माइफ्राबो ओरैबायदि जायो होननानै खोनादों। जोंहा गायबाय जाखायो जाहैदों, जायाखौनो होनजाखाया। शिंमारि लोगोफोर, दिनैसो आङो गोसोआव थानाय बायदि मोनसिगोन आरोना। सिगाङाव फैनायावथ' गोसोआव थायाखैमोन। सा सानजा खोला सोनाब आन्दायला फैजोब्बायसो, बोरैबा बोरैबा गामि फुरा गामि मोनफैखाबायना। औ जोबखायो नायगोन नोङो, फैगोनलाय दा बायदियाव मारैबा गोग्लैफ्लांबाथाय। ओमफ्राय ओरै मा गामि मोनहैबावो जाखो? साननै थाबानो बोरैबा मोनजोबगोन। मोनफैमारबाय लोगोफोर, फैनानै जोबोद खस्थ'खा लामायाथ'। हाबायाव दसे जिरायनानै फैबाय लोगोफोर मोनफैनानै। दा जों आमाइमोनावहाय थांनो नागिरदों। आयं, आबै, आबौ, गुमै, आब' बिसोर। ओमफ्राय जों दा आमाइमोनावहाय बेरायनो फैदों आरो। आमाइ सानै, न'खरनै दंबावो नालाय, ओमफ्राय दा न'खरनियावबो बेरायफैबावबाय आरोना। बैयाव हाबा न'खरा बैनो, बोरैहाय आमाइमोननाव दङ न'खरनै। सासेनाव हाबनो फैदों, ओमफ्राय जोंना आमाइ साथाम दं नालाय, माने आइनि बिमानै ना, आइनि बिमानै ओमफ्राय बिमायफोर दं नालाय, दा बिसिनावहाय फैदों आं। शिंमारियाव बंस' जाथिफ्रानो एसे न'खरब्रैयानो दङ आरोना लोगोफोर। जोंहा बेरायफैग्रोनोसै माने आइनि बिमानि गामि आरो बियो। आइनि बिमानि गामियावहाय फैदों आङो दा आबै आबौमोनावहाय बेरायनो। आंनि आइनि आमाइ आरोना, आंनि आइनि बिमायफोरनावहाय फैदों जोङो दा बेरायनो। न'खरथाम आरोना, दा आइनि बिमानि सासेल'सै, आबै बुरिबाय बेबो। ओमफ्राय आमाइमोन मादैमोन दं आरोना। एसे दे बैग्रिखादों नै जिमिया। जिमि हट आंबो एसे हनै गोमोना बैसोमोन, बै हनै बै गोमो दंफां गुन्द्रा बायदि। हायानो दंफां गुन्द्रा बायदिजोब आरोना बिसिना, गोजा गोजा। जाबाय माबाय बेरायबाय, ओमफ्रायहाय जोङो दा हाबायावहाय फैफिनबाय आरोना। हाबायाव ओंखाम जानोसै, ओमफ्राय
जानानै दसे जिरायनानै थांसै न'हाय सिंमारियावहाय फैनानै दा नोंथाङा माबायदि मोनखो एसे फोरमायदो सिंमारियाव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों हायानो गोजाजोबसो माबा हाद्रि जाबोजोब्बाय लंपेन्ट गस्ला गासिबो फुरा गामिखाना गामि गोरानबो गोरान अयथासार गोरानखा ओंखामखौथ' जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय जानानै दा जोङो एसे जायगा बेरायनो होननानै फैबाय आरो गामियावहाय माने माबा मा होनो दखान दं नालाय बिसिनि मादैमोननि खाथियावहाय बेवहाय दा दखानाव दसे थाहैनोसै एसे बेरायहैनोसै आरो हाबा खेराइयाव फैयाबा नुलाया नालाय लोगोफोर बिनिखायनो हाबायावहाय दसे आंनि बेसेन गोसा समखौ दसेब्लाबो दोनथ'नानै आङो फैबाय आरोना नोंथांमोनाबो बेसेन गोसा समखौ एसेब्लाबो दसे समनि थाखाय दोनथ'नानै आंनि भिडिअखौ नायदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर दा जोङो गामियावहाय एसे बेरायनोसै सिंमारि गामिखौ नोंथांमोननोबो एसे खोन्थानोसै साल बिफां दङ गामियाथ' बिराद मोजां फुरा फुल गामि नुखायो गामि माने फुरा गामिखा आरो ओमफ्राय दा एसे बेरायनोसै आरो दहाय एसे सिगांनि भिडिअआवहाय नोंसोर नुदों जानांगौ लामाखौ माबायदि आयु ओरैबायदि मेंबोखाबाय लामायाथ' बिराद गाज्रिखा ओमफ्राय दा जों थाबायनायाबो बिदिनो आरो लामाया बिराद गाज्रि मेंहाबजोबखाबाय आंथ' ओरै ओमफ्राय लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा नेटानो नाङा बे जायगायाव लामाखौ नायनो हागोन सासे फन रायलायगासिनो ओइ हेन्डसाम फन रायलायदों नामा गार्लफ्रेन्डजों गार्लफ्रेन्ड ना बेस्ट फ्रेन्ड ओइ नों रायलायनाया गार्लफ्रेन्ड ना क्लासमेट ना मा सोर रायलायगासिनो दा बिथाङा नै सिंमारिया माबायदि जायगाया बागान फुरा बागान गय बागान सिगुन बागान माबा मा होनो साल बिफां बागान ओमफ्राय माबा मा होनो औवा बागान बिफां गिदिर गिदिर दंथारो दखानावहाय मेथाइ लांफैदोंमोन नै जोंहा मेथाइ जाहैनोसै दसे ओमफ्राय हाबायाव थांफिनसै दसे रिल्स बानायनोसै ओमफ्राय न'आवहाय थांसै ओमफ्राय बै आमाइ सासेनाव थांनाय जायोबा थांबावसै बेरायहैबावसै मोजाङै खोनादो Tom video खालामनि बैयाव गोरलै ओरै हेल' गाइस नै जों दा हाबा जाफैदों माबायदि नुदों नायदो हेल' गाइस वेलकाम बेक टु आरबि बर' चेनेल ओमफ्राय नै दा आं केमेराखौनो हमनो रोङाहाय सिंमारियावहाय हाबा जाफैदों आमाइनि हाबा ओमफ्राय नै जों ज' लोगो मोनबाय गोबावनि उनाव बिब' बिनानाव लोगो मोनबाय हाबायाव जाखांबाय बिब' बिनानाव लोगो मोनबाय नै ओमफ्राय नै आं बिदि देलायनानै फैदों माबायदि नुदों माने खाथियाव लायो दाथ' जाखांबाय बेरायखांबाय आरो गासैजोंबो सिनायथि लाखांनानै दायो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बिदाय लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दा थांसै न'आवहाय ओमफ्राय हाबायाव बोसोरथामनि फुराना न'आव गायनाय माइरं आं खोनाफेराखैमोन बोसोरथामनि फुराना माइरंखौहाय हाबायाव जाहोदों आरोना आमाइमोनहा न'आवनो गायनायानो जाख'नो हाया आरोना एसे मोसाबायबो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो न'आव थांसै टाटा